दायो थांगासिनो जोङो गोजौआव थांबाय थादों दायो नै आब'आ आखाइ हाय खालामहरदों बेनो जों दायो बेयाव गाखोगोन बिथिंहा हायगोन मेट्र'आ बैथिंनो माने मेट्र' माबाया रुटआ बिथिंहा आरो दा जों बेयाव गाखोनोसै सिगाङाव माने बेफोरो ना खुला गोजामोन दायो माने फुरा वाल बायदि खोजोबबाय मानो होनबा मेट्र'ना बहुद स्पिडाव हायो ओमफ्राय स्पिडाव हायबा माने बाइचान्स जुदि सोरबा गोलैलाङोबा बेखौ हमस्लाबनोनो हाया माने बिराद गोथौ आरो बे जायगाया दायो नैबे ग्लासा बे वालखौ होबाय बिनि उनावहा माने रावबो गोलैनो हाया ओमफ्राय बियो अट'मेटिक दायो बे दरजाया गेवगोन ओमफ्राय गाखोनो हागोन आरो गेवबाय बियो ओमफ्राय माबानि मेट्र'नि माबायाबो दराबो गेवबाय अट'मेटिक बहुद भिर जायो बहुद भिर दायो नै आंबो गाखोनोसै ओमफ्राय दरजायाबो माने अट'मेटिक मारि जायो जनोथ' हिन्जावफोरानो बारा सब हिन्जावफोरानो बारा मोनगोन नोंनियाव माहा थाङो माहा मायो सब हिन्जावफोर माहा थांखो हौवाफोरा गोमाजोब्बाय माथो बेनो जाबाय दिल्ली मेट्र' जेसां भिर जाबाबो माने प्रब्लेम गैया बेयावहा बुंनो थाङोबा माने सबनिस्राय बेस्टआनो जाबाय दिल्ली मेट्र' आरो ट्रेभेल खालामनोबा नोङो अट'फोराव थांबाथ' बहुद भारा नाङो माने खिन्थु बेयावहा मेट्र'नि भारायाबो बहुद खम जायो ओमफ्राय नोङो जायगाखौ मिथियाबाबो जायगाखौल' मिथिनानै नामखौ मिथिनानैहा नोङो स्टेशन टु स्टेशन एनाउन्स खालामबाय थागोन नों इजिलि माने ओंखारनो हागोन आरो होमबाना माने जेबो प्रब्लेम जाया ओमफ्राय जोङो मेट्र'निफ्राय ओंखारनानैहा आरो ससे अट' लाना हायनांगौ 50 रुपिस जायो अट'आ ओमफ्राय जोङो अट' लाना हायनानैहा नै दा फाइनालि जोङो दायो कुतुब मिनार मोनफैबाय ओमफ्राय नै बेयावहा फरायबानो जाबाय बे कुतुब मिनारा मानि बागै बेयावहा लिरनाय दोङो बियो मा बुस्थु नोंथांमोना फरायबानो जाबाय आं बाङाय मोजाङै खिथिखादों बे नायबाय थानाया बियो फरेनारमोन ओमफ्राय बाहेरनि मानसिफोरबो बहुद फैयो ओमफ्राय बेयाव गाइडफोरबो थायो माने गाइडफोराथ' नोंखौ लामानिफ्रायनो एकदम खिथु खामखागोन आरो मानसिफ्रा नै जि माने बिदि हमनाय बायदि कुतुब मिनारखौ हल्ड खालामनाय बायदि बिथिंहा फट' लासोदोंमोन जों माने बारा फट'खौनो लानो रोङासै बिथिं भिडिअ खामै ना आंबो बे बाहेरावहा जिबायदि बिदि मानसिफ्रा बिदि एकदम कुतुब मिनारखौ हल्ड खालामनाय बायदि बिदि फट' होरि साफायदोंमोन मादोंमोन गैया भिडिअ लानायनि माबायावनो एकदम माने गोसोआवनो थायासै फट' एसेबां साफायनायानो जास्रायासै जोङो बेयावहा ओमफ्राय नै दायो जों हाबबोबाय आरो सिङावहा हाबनानै ओमफ्राय जायगाया बेबायदि बिराद माने क्लिन बिराद साफा फुरा हाग्रा सब माने अन्थाइनि गोजा आरो जायगाया जि मोजां माने अन्थाइजोंनो बनायनाय गोजा ओमफ्राय माने आगोलावथ' बिदि सिमेन्टबो गैयामोननो ओमफ्राय बे अन्थाइजोंनो सब सिथाबजोबनाय आरो माबा अन्थाइ गिदिर बेखौनो अन्थाइखौ दानखा माने बनायजोबनाय बे लामाया नैबे थाबायनायफ्राबो सब अन्थाइसो खाथियाव फैनानै नायबासो नोङो माने मिथिनो हागोन आरो बिराद माने समायना नुयो जि मोजां नुयो बिराद मोजां नुयो जायगाफोरखौ माने खाथियावहा नायबाला माने नों नायबाला माने आसरित मोनथावना बेबायदि आरो जायगाफोरा माबायदि लुखो बेबा माबायदि बनायनाय बेबा बिदि सानथावना आरो ओमफ्राय बिसोरो माने फरेनारमोन आरो फरेननिफ्राय हायनाय खोमा बिसोरो ओमफ्राय बेयावहा डिसकास खालामलायबाय थादोंमोन मा गावसोरजों ओमफ्राय एलायनै गासिबो सब अन्थाइ गोजा बेफोरो नुबायना माबायदि अन्थाइफ्राबो गिदिर बेफोरखौनो दानखा सब बेखौ लुनाय आरो बे माने देरहानायनि मोनसे सिन मोननो बे मिनारा भिक्ट्रि टावार होननाबो बुङो बेखौ बे कुतुब मिनारखौ
अन्थाइनि बुस्थु माने आगोलाव बनायनाय नै ना सब अन्थाइनि बुस्थु गोजा बेयावहा गरम दायो जोङो माने एकदम टयलेटाव थांनो हायदों गरमदोंनो माने अबस्था मा जाजोब्बाय जोंहा नै नायदो लोगोफोर बेसां समायना नुयो आयौ आयौ जि मोजां नुखायो जायगाखौ नायनानै दायो जोङो बिथिं बाहेर थाबायखांजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो सिङाव हाबहैनोसै सिङाव माबायदि नोंथांमोननो देखायगोन नायलांबाय थादो नाय बिराद मोजां नुयो माने इदि फट' नोंसोरो दायो भिडिअ'आवहाय माने बुजिनो हायाखै जानो हागौ मोजां नुवाखै जानो हागौ खिन्थु रियेलाव नायबा ना मोगथाङाव नायबा बिराद मोजां नुयो आरो अन्थाइफोरखौ माने ओमफ्राय बियो ना अन्थाइया माने सब माने आथा सिथाबनानैहा लुजोबनायसोनो आगोलावहा मा होनो इसोरनो माने रेडिमेड माबा आथा अन्थाइ सिथाबग्रा बेबायदि बनायोमोननो आगोलनि जुगाव माने सिमेन्ट गैयामोननो आरो ओमफ्राय बे अन्थाइफोरखौ सिथाब माने बिदि लुनाय आरो ओरैबायदि माने मजबुत नाय इसां आगोल जामानानि दिनैसिमबो माने हामा जायाखै बेफोरो ओरैबायदि माने स्ट्रं नै सिङाव बेबायदि कुतुब मिनारा बेनो नै बेखौनो होनो कुतुब मिनार बहुत गरम माने मानसिफ्रा माहाबा हाबसु थाहैजोब्बाय जोंहा हौवायाबा मा थांखो नामायनानै मोनसै जों माने टयलेट जों माने जेसां दिननो थाबायनो थांदों बे सांदिननो माने अखाखौनो मोनदों दाखालि ताजमहलाव थांनायावबो अखा दिनैबो नै आरो बेयाव कुतुब मिनाराव हायबाय जि गरममोन ओमफ्राय दायो आरो माने अखासो हानो माने जि बार गोसा वाव खिन्थु जायगाया बिराद मोजां थान्दा कुल एकदम माने माबानि थाखायनो बिफां लाइफांनि माने बिराद थान्दा कुल मोनदों आरो हायनानैलाय मोजां नाङो बिराद मोजां नाङो माने नेचुरेल एकदम माने माबा नेचुरेल थान्दा हावा मोनो खिन्थु बै हा रुमाव थाबाथ' ओरैबायदि गरम न' बंफां माने फांसेबो गैया जि मोजां मोनदों बेयाव हायनानै गाखोनानै आं जि बारावहाय बे खोमसि जाबाय दायो भिडिअ'आबो क्लियार जादों जायखिया ओमफ्राय आं दायो बे दंफाङा गाखोनाय नामायदों आरो मालाबाबो गाखोफेराखै मा दिनै फार्स्ट टाइम आं बे दंफाङाव गाखोनाय नामायदों वाव जेराव खाले बिदि दंफां थानायबा हरदाय गाखोनानै थांखादोंमोन आं एसेबां थान्दा मोजाङै
गैया जाहा गरमाव थाबायनो हायाबा मानसिफ्रा ना जोंखौ बिरादानो बुङो एसां गरमाव मानो थाबायनो थांदों होननानै मानसिफ्रा खिन्थु जोंहा जे हौवाहा टाइम मोना जुलाइआवल'सो जोंहा हौवाहा बन्द मोनो जुलाइआव भेकेसन मोनो स' बिनि थाखायनो जोङो एसां गरमानो जा बा थान्दायानो जा अखा बोथोरानो जा जोङो हदायबो जोंहा जेरावनो थाबायनो थाङा जोङो जुलाइआवनो थाबायनो थांनो गोनां जायो बाट ओरैबायदि माने मोजां खालामना होदों जोंखौ बोथोरा जेसां गरमबाबो ना एकदम माने मालाबा अखा हानाय मालाबा थान्दानाय दायोबो बिराद सान्दुं दुंनायमोन खिन्थु अकस्मात माने दायो बिराद बार हायनानै माने खोमसि खोमसि जाबाय आरो बेबायदि माने बिराद मोजां खालामनानै होदों बोथोरा स' एकदम माने इसोरनि अननाय इसोरनि आशीर्बाद आरो इसोरनि आशीर्बाद दङ इसोरनि आशीर्बाद नायलाय बिसां अखा हाखो अकस्मातैनो दासो बिराद सान्दुंमोन ओमफ्राय गासैबो मानसिफ्रा हाबसुजोब्बाय बे सिङावहा नै जायगायाथ' नायनो माने जाहा थाबावबायसो बिदि अखा हानायखायनो जोङो अकस्मात एकदम माने नायफुबायसो थादोंमोन जोङो उनथिंहा बेयावहा जोङो खारबोनो गोनां जाबाय जों नायजोबनोनो हायासै दायो माने उपाय गैला थांनांसिगोन जोङो थांनोसै स' आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोननोसै लोगोफोर नोंथांमोनखौ जल्दि लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव स' बाय बाय अल